खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना माबाफोर खौरां फोसावनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खौरांखौ दैथायहरनो हागोन। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। बादायलायनाय गैयाजासे रायजो सभायाव सर्बानन्द सन'वाला बिजाथिलाइ गथायबाय। मंगलबारखालि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला आसामनि लांदां जानानै थानाय रायजो सभानि मासिनि थाखाय बिजाथिलाइ गथायबाय। बिजाथिलाइ गथायनो सानसेल' सम थानाय आरो हेंथा हान्जानिफ्राय दासिमबो बिजाथि फोसावैनिफ्रायनो फंसे बाथ्राखौ रोखा बुजिनो हायोदि सन'वालानो हेंथा बादायारि गैयालासेनो देरहानो हागोन। बारग' गिबि मन्थ्रि सन'वाला दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, एजिपिनि आफादगिरि एबा मन्थ्रि अतुल बरा, बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों रिटार्निं बिफाननि दुलाल फेग'नि आखायाव बिजाथिलाइखौ गथायो। बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव सर्बानन्द सन'वाला माजुलि रायजोफोरनि बोर बिनानै हानजाया माजुलिनि बागै समाव थांखि लागोन होनना बुङो। गोसोखांनो हागोन दि बिश्वजित दैमारिया बिबान एंगारनानै बिजेपिआव हाबहैनायनि उननिफ्रायनो रायजो सभानि मासिया लांदां जानानै दङ। गुबुन फारसेथिं 2021नि बिधान सभानि बिसायख'थियाव माजुलिनिफ्राय देरहाबोनायनि उनाव सन'वालखौ मदिनि मन्थ्रि आफादा मिरुनि बिबान होदोंमोन। बिनिखायनो बियो एमपि महरै देरहानानै रायजो सभायाव थांनाया गोनांथारमोन। लाभाया स्पानिश आइलेन्डआव अरगें हाजो बेरफ्रुसारना गं 100निबो बारा न' सिलिंखार खालामदों। स्पेनिश केनारि आइलेन्डआव अरगें हाजोनिफ्राय बेरफ्रुसारना दै बायदि लासैयै बोहैबोना सुबुंनि न' बां सिलिंखार खालामदों। खमैबो 100सो न' सिलिंखार खालामदों आरो 4500 सुबुंनि बारा सुबुंफोरखौ स्पेननि ला पाल्मा आइलेन्डआव अरगेंआ बेरफ्रुसारना बोहैनो जागायनायनि उनावनो लांदां खालामनो गोनां जादोंमोन। मैया मंगलबाराव लाभाया बोहैनो लाबाय थादोंब्लाबो दासिमबो रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जोखोम जानायनि फोरमान गैया होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। उधमपुर होननाय जायगायाव आर्मिफोरनि हेलिकप्टार गोग्लैना सानै पाइलटनि जिउ खहा। जम्मु आरो काश्मीरनि उधमपुर जिल्लायाव मैया इन्डियान आर्मिनि हेलिकप्टारा गोग्लैनानै पाइलट मेजर रहित कुमार आरो मेजर अनुज राजपुत बिथांमोना मैयानि सीता मुंनि हेलिकप्टार बेरफ्रुनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जायो। इन्डियान आर्मिनि बिरबाय थानाय उरां जाहाज सीताया टेकनिकेलि गाज्रि जानायनि जाहोनाव जम्मु आरो काश्मीरनि पत्नीटोप होननाय जायगायाव मोनसे फर्सआ बाख्लायनो गोनां जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला पाइलटफोरा जखम जादोंमोन आरो बिसोरखौ बासायनो गामियारि सुबुङा फाहामथाय होनो हस्पिटालाव लांनाय जायो आरो सानैया गोबां जखम जानायनि जाहोनाव जिउ खोमाना लानो गोनां जायो होनना मिथिनो मोनदों। बे जाथाया शिबगढ़ होननाय ओनसोलाव फुंनि 10:30 रिंगानिफ्राय 10:45 रिंगासोआव जादों होनना बिफाननिफ्राय मोनथिहोदों। पुलिसआ टंलायाव हानि दालाल खालामग्रा सासे सुबुंखौ हमदों। आसामनि गिबि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय साननैसो सिगां दालालनि खामानि मावनायखौ फोजोबस्रांनायनि खोथा फोसावदोंमोन। बेबायदिनो गासै आसामावनो हानि दालाल खालामग्राफोरखौ गासै 453 जनखौ पुलिस बिफाना दिनैसिम खानो हाबाय। मख'नो गोनांदि मैया हराव पुलिसआ उदालगुरि जिल्लायाव हरिसिङा रेभिनिउ सार्कलनि सिङाव तिलक ढेका होननाय सासे हानि दालाल खालामग्राखौ खानो हायो आरो लोगोसेयैनो मैया फुङाव खलायगाव सार्कलावबो हानि खामानि मावग्रा दालालखौ पुलिसआ हमदों होनना मोनथिनो मोननाय जादों। आइजो बिजाथिफोराबो मेनि 2022निफ्राय एनडिएनि एग्जामाव उपस्थित जानो हासिगोन होनना मिरु एसियानिफ्राय बुंदों। नेशनेल डिफेन्स एकाडेमि थामहिनबा एनडिएआ आइजो बिजाथिफोरनि मुं थिसनथायनि थाखाय थियारि जादों। मिरु सोरखारा सुप्रिम कर्टआव मैया फोरमायना होयो आरो सोरखारा आरोबाव गोजौ बिजिरसालिनो फोरमायबावदों दि गोसो गुदुं आइजोनि थाखाय फैगौ बोसोर मे दानाव मिथिसार बिलाइखौ हगारना होनाय जागोन होनना मिरुआव मोनसे जारिमिनाव आगान होनानै 8 सेप्तेम्बराव सुप्रिम कर्टखौ बुंदोंमोन दि आइजोफोराबो दायो एनडिएनि गेजेरजों रौनिया हान्जायाव आगान होनो थिसनजासिगोन होनना। मख'नाय दंदि गोजौ बिजिरसालियाव 18 आगस्त खालि रल खालामदों दि आइजोफ्राबो डिफेन्स सार्भिसआव अफिसार्स हिसाबै कमिसन मोननो थाखाय एनडिए एन्ट्रेन्स आनजादाव नुजाथिनो गनायथि होनाय जागोन होनना। मिरु सोरखारा मैया मंगलबाराव सुप्रिम कर्टनि सिगां मोनसे एडिशनेल एफिडेभिट फाइल खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। चिरांनि देवस्रि ओनसोलाव मासे मैदेरनि गोथै सह चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्ज आरो दाउस्रि एबा देवस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय ब्रह्मपारा गामिनि खाथिनि हाग्रायाव मासे मैदेरनि गोथै सह मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय 20 सेप्तेम्बर खालि सासे लावखारा मोसौ गुमनायाव मासे मैदेर थैना थानाय गोथै सहखौ नुनानै गामिनि सुबुंखौ खोन्थाहैयो। बिनि उनाव गामिनि सुबुङा फैना मासे हाथाय दानस'जानाय मैदेरखौ नुनो मोनफैयो होनना मिथिनो मोनदों। जाथायखौ मोनथिमोनना फरेस्ट बिफाननि मावफुंगिरि हान्जाया जाथाय जानाय जायगायाव मोनहैयो। बे जाथायनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरमायोदि
जायफोरा हाग्रायाव मैहुर खालामना जायो बिथांमोना बेबायदि खाबुखौ लानानै मैदेरखौ बुथारदों होनना फोरमायदों। बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। हाग्रामा महिलारिया साजायनानै बुथारजानाय सानै सुबुंनि सायाव CBIनि जोहै नायबिजिरनो खावलायदों। BPFनि आफादगिरि थामहिनबा BTCनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया क'क्राझार पुलिसजों नंखायै ULBनि मुङाव दाय साजायजाना बुथारजानाय सानै सुबुंनि सायाव CBIनि जोहै नायबिजिरनो होनांगौ होनना आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मैया फेसबुकआव पस्ट खालामना खावलायहरदों। लोगोसे बड'लेण्डआव जायखिजाया हिंसायारि जाथाय आरो समाज गोजोन थासारि लाबोनो थाखाय रैखाथि होनोबो पस्ट खालामनायनि गेजेरजों खावलायहरनायखौ नुनो मोन्दों। सासे बैसोगोरा सुबुङा 14 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। जिनाहारि जानाय जाथाया रायजोआव गले गले जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय। नगावनि सामगुरियाव जानाय मोनसे मुगैथाव खामानिखौ मिरु खालामनानै दावराव जायो। सासे 14 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों नखरनि सुबुंफोरा। नखरनि सुबुंफोरनि बायदिब्ला सामगुरि बरमा बिलनि सालाय आहमेद मुंनि सासे हाबा जाखानाय सुबुंनि हेंथायै बे अजदआ सिखांदों। बरमा बाजारनिफ्राय फैफिननाय समावनो हिन्जावसाखौ लामानिफ्राय हमना लाबोनानै मोनसे गुदामाव गाज्रि हाबा मावनायनि अजद। जाथायनि सायाव दुखुथिया नखरा मोनाबिलि समाव सामगुरि पुलिस थानायाव गसर थिसनो। हिन्जावसानि देहाखौ नायबिजिरनो थाखाय गोख्रै मोनाबिलियावनो नगाव देहा फाहामसालियाव थिसनो। जाथायनि सायाव सामगुरि पुलिसआ गोख्रै संदांगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।